खुलुमबाय बयनिसिमबो, आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। थामनेलाव नायनानै जोंनि दुखुथिया समखौ, मैयानि मुंख्लं सानखौ फालिलांनाय समखौ मैया रायजो राजाफ्रा बयबो लैहोर लैहोर मोनफ्रोमबो राजनिथिकनि हान्जाया गावजों गाव बखिलायनायफोरखौ नागारनानै, मोनफ्रोमबो फेक्सनफ्रा गावजों गाव बखिलायनायफोरखौ नागारनानै गासिबो बर' हारिया खौसे जानानै मैयानि मुंख्लं सानखौ गिबिसिन एनडिएफबिनि बांबुरगोरा सार थैनाय सानखौनो बयखौबो, जेसेबां एनडिएफबिनि जोहोलावफ्रा थैदों बयखौबो, मैयानि समाव बिथांमोना जेरावखि थाया मानो आलो गोजोनै थानो हाथों होननानै बिबार मालाजों जेवारि बाथि लगायनानै, मम लगायनानै, धुप लगायनानै बयबो गावनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम आर'ज गाबो। बे आर'ज गाबनायाव बयबो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर गुबुन गुबुन जायगानिफ्राय बाहागो लानो हानायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे खुलुमहरनाय थायो। दिनैनि समाव आं बुंगोन, मैयानि जि गाजा गोमजा फालिनाय, बे फालिनायाव बयबो गावनि न'खरनि, गावनि बिदा फंबाय, बिमा बिफा, जाय बिथांमोना गावनि आगोमा जिउखौ बावसोमलांनो हादों, बिथांमोननो जों खोनानो मोननाय बायदिब्ला बयनिबो न'खराव बयबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय थांनाय बिथांमोनखौ थाव सोनो थाखाय माखासे आखाइ खरस हरनायनि थाखाय आंनि चेनेलनि गेजेरजों जायफोर दैदेनगिरिफोर, जायफोर बे हाबाफारिखौ लादों, बयनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे बिथांमोननिसिम खुलुमहरनाय थायो। नाथाय जोंहा बुंनो गोनां, बै समाव जों जेब्ला गुबुन जायगायाव थायो, गुबुन गुबुन जों रायजोआव थायो, बे समाव खेबनै एनडिएफबिया ओंखाम जायो, फुङाव खेबसे, मोनाबिलियाव खेबसे। बे समाव मुंख्लं सान फालिनायाव गिबिसिन बांबुरगोरा सारा गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमलांनानै दिन्थिनो हानायनि उनाव बयबो बर' हारिनि गेजेराव सेंग्रा सिख्लाया बांबुरगोरा सार बायदि बावसोमलांनानै गावनि हारिखौ दोम गसंनानै रायजो जानो हानाय बायदि बयबो गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमलांनाय बिथांमोननि थाखाय दिनैसिमबो बर' हारिया थांनानै दं। बे समाव जोङो जायफोर सिनियर जुनियर मोनफ्रोमबो एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा एनडिएफबिनि मावबोनाय खामानि समफोरखौ गोसोखाङोब्ला जों बुंनो गोनां जायो। नाथाय जोंहा मैयानि समाव जायफोर मैयानि बे सेरफांगुरि केम्पआव मुंख्लं सान फालिदों आरो गुबुन गुबुन जायगायावबो मुंख्लं सानखौ एनडिएफबिनि सिनियर जुनियर गुबुन गुबुन जायगाफ्राव फालिदों, सोरबा बायदिया फैस्लाबनो हायाखै, सोरबा बायदिया गावनि न'आवनो जाय बिथांमोना गावनि बिदा फंबाय, गावनि गथ' गथाय दिनैसिमबो सोरबा बायदिखौ दिनैसिमबो थैमारदोंना थैमाराखै खुनु फिक्स खबर गैया। आरो लोगोसे जायफ्रा न'खरनि बिदा फंबाय, बिमा बिफाफ्रा मैयानि समाव जायफ्रा बाहागो लानो हायाखै, बिथांमोनखौ गावनि न'आवनो जों माखासे धुप धुना लगायनानै, आलारि बाथि लगायनानै जोङो बिथांमोननि मुंखौ आर'ज गाबनाय जों खोनानो मोन्दों आरो नुनो मोन्दों। गुबुन गुबुन जायगायाव जोङो मुंख्लं सान फालिनाय नुदों। नाथाय जोङो गुबुन गुबुन जायगायाव मुंख्लं सान फालिनायाव ना बेदर जादों जायाखै जों खोनानो मोनाखै। नाथाय जों क'क्राझारनि सेरफांगुरियाव खोनानो मोननाय बायदिब्ला मैयानि समाव सेरफांगुरिनि मुंख्लं सान फालिनायाव ना बेदरै जाहोहरदों। ना बेदर जानानै मुंख्लं सान फालिनायखौ मैयानि समाव जों खोनानो मोन्दों। नाथाय बै समनि मुंख्लं सान फालिनाया बेलेग ना दानि मुंख्लं सान फालिनाया बेलेग। आरो मुंख्लं बिबार माला बावखांनायनि उनाव आरो माखासे बिथांमोनखौ आर'ज गाबनायनि उनाव ना बेदर जानो मोनो ना मोना, आं गासिबो स्पस्त' आङो एनडिएफबिनि माखासे नेम निथिखौ, आं एनडिएफबिनि माखासे नेम निथि आरो रुलफोरखौ आं मोनथिजोबा आरो माखासे रायजो राजाफोरनि नेम निथिखौ आं मोनथिजोबा। बिनि थाखायनो आं मोनसे सोंलु, एनडिएफबिनि बै समाव हाग्राबारि गुबुन गुबुन जायगायाव थानाय समाव ना बेदर जाया। बे समखालि, मुंख्लं सानखालि, बे दिनखालि फुंनिफ्राय जेब्लासिम बिथांमोननि थाखाय फिरफिला गोसोमखौ बिरहोनाय समसिम दैखौनो लोङा, बे समखौ जों फालिबोदोंमोन। आरो बे दिनखालि खुनु दिन ना बेदरजों जानाय मालाबाबो जों मोनबोफेराखैमोन। नाथाय मैयानि समाव जों खोनानो मोननाय बायदिब्ला बा आंनि खोनानो मोननाय बायदिब्ला सेरफांगुरियाव ना बेदर जानानै बिथांमोनखौ मैयानि समाव जों खोनादों। नाथाय आंहा बेहाय बुंनांगौ आंहा अधिकार गैया। नाथाय आंनिफ्राय आं सोंलुसो सोंदों, मानो होनोब्ला जायफोरखौ गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमलांनो हानाय बिर जोहोलावफोरनि मुंख्लं सानखालि मैयानि ना बेदर जाहोनायाव, मुंख्लं सान फालिनायाव। जायफोरखौ आलारि बाथि, जायफोरखौ बिबार माला बावखांनायनि उनाव ना बेदर मोनजायो ना बेदर जानानै बिथांमोनखौ आर'ज गाबनो हायो। आंनि सोंनायाव हाजारबार आं गोरोन्थि जादोंब्ला खौथि खौथि हाजार हाजार आङो निमाहा बियो।